खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। खाजि लेबु फिथाइया आसामनि रायजोआरि फिथाइ महरै गनायथि मोनबाय। गुवाहाटी खानापारायाव गोबां ब्राउन सुगारजों लोगोसे मणिपुरनि सासे हमजादों। आबादारिफोरनि दिल्ली सल' सोमावसारनाय हाबाफारिया दिल्लीनि हान्थामेलायाव जोबोद गाज्रि गोहोम खोख्लैदों। पाकिस्तानाव सोरनि सोरखार जागोन बेयो दासिमबो रोखा जायाखै। अयोध्यानि राम मन्दिराव थांनो 25,000 सिबियारिफोरनि थाखाय आसाम सोरखारा राहा होगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आथिखालाव आसामनि दाब जिल्लाफोराव गोबां बिबांनि लेबु आबादखौ मावनानै आबादारिफोरा गावबा गावनि आथिङाव गसंथानो हानायखौ नुनानै आसाम सोरखारनि आबाद बिफाना खाजि लेबु फिथाइखौ आसामनि रायजोआरि फिथाइ महरै गनायथि होनायजों लोगोसे फोसावबाय। मंगलबारखालि आसाम एसेम्ब्लिनि रांबावजा जथुमाव आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बराया फोसावदों बे खौरांखौ। बे बिथिङाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोजोननायजों बुंदों दि जोंनि सोरखारा आथिखालाव गोखै हारिनि फिथाइ खाजि लेबु फिथाइखौ आसामनि रायजोआरि फिथाइ महरै गनायथि होनायनि जाहोनानो जादों बेयो मोनसे जोबोद गोनां आरो गाहाम खामानियाव बाहायजानाय जाग्रा फिथाइनि अनगायैबो गोबां रोखोमनि बेमार आजारफोरखौ होबथानो एबा फाहामनो हानाय गुन दं, जायनि जाहोनाव आथिखालाव आसामनि खाजि लेबु फिथाइखौ बुहुमावनो बयबो आजावदों। गुवाहाटी नोगोरमानि खानापारा फ्लाइअभार दालां गुदियाव भगदत्तपुर आउटपस्ट थानानि पुलिसा मणिपुरनिफ्राय फैनाय गंसे गारिखौ सिग्रोमनानै गोबां बिबांनि ड्राग्स एबा ब्राउन सुगारजों लोगोसे मणिपुरनि सासे सुबुंखौ खादों। हमजानाय सुबुंनि मुंखौ मणिपुर रायजो थावल जिल्ला लियंनि थागिबि महम्मद मिजाउद्दिन होनानै सिनायथि होदों पुलिसा। गासै मोन 15 पेकेटआव 184 ग्राम ब्राउन सुगारखौ महम्मद मिजाउद्दिननिफ्राय मोननो हादों होननानै पुलिसा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि आथिखालाव मणिपुर आरो मिजोरामनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्स साप्लाइ खालामनायखौ पुलिसा हमनो हागासिनो दङ। अब्लाबो नाथाय ड्राग्स पेडलारनि अनजिमाया जोबाखै। नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय मिरु सोरखारनि हेंथायै पान्जाब, हारियाना, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशनि आबादारिफोरा सोमावसारनायनि थांखिजों दिल्ली सल' हाबाफारि लानायाव मंगलबारखालि हादरनि राजथावनि दिल्लीनि लामा हान्थिनायाव जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैदों। दिल्ली नयडा, दिल्ली गुरुग्राम थांनाय लामायाव जाम जानानै गोबां मटर गारिफोरा बेसेबांबा गोबाव नांथानानै थानांदों। मख'नो गोनांदि आथिखालाव आबादारिफोरा गावबा गावनि दिहुननाय आबादनि फिथाइफोरखौ उदाङै बाजाराव फाननो मोनै आरो सोरखारनि एजेन्सिनि जोहैसो फाननो गोनां जानायलाय आबादारिफोरा जोबोद आख'-फाख'आव गोग्लैनांदों आरो बेनिखायनो मिरु सोरखारनि बानायनाय खान्थिखौ सुखुनाय मोनैनि जाहोनाव आबादारिफोरा सोमावसारनो थांखि लादोंमोन। पाकिस्तानाव जेनेरेल एसेम्ब्लिनि फिथाइखौ फोसावनाया सानबा जाबाय, नाथाय दासिमबो सोरनि दोलोआ सोरखारखौ दागोन बेयो दासिमबो रोखा जायाखै। मानो होनोब्ला पाकिस्तान जेनेरेल एसेम्ब्लिनि गासै मोन 266 मासियाव रावबो आबुङै मासि आवग्रिनो हायाखै। आगु गाहाय मन्थ्रि पाकिस्तान तारिक इनसाफ दोलोआ मोनदों 93 मासि। बिलावल भुट्ट'नि पाकिस्तान पिपुल्स पार्टिया मोनदों 54 मासि आरो नवाज शरीफनि पाकिस्तान मुस्लिम लीग दोलोआ मोननो हादों 77 मासि। मोनसेबो दोलोआ आबुङै मासि मोननो हायैयाव आथिखालाव मोनथामबो दोलोआ आख'-फाख'आव गोग्लैदों। बबेबा मोनसे दोलोआ मोन 266 मासिनि गेजेराव 134 मासि मोनोब्लासो सोरखारखौ दानो हागौमोन। नाथाय गाहाय मन्थ्रि मासिखौ लानानै नवाज शरीफनि PML दोलो आरो बिलावल भुट्ट'नि PPP दोलोनि गेजेराव साननाय हनाया गोरोबलायैनि जाहोनाव क'आलिसन सोरखार दानो हानाया जोबोद गोब्राब जादों। बेनि अनगायैबो PML आरो PPP मोननै दोलोनि गासै दाजाबनाय अनजिमाया 129ल' जाहैयो। बेनिखायनो मोननै दोलोआ गावसोर गोजा क'आलिसन सोरखार दानोबो हाफुङा। ओजोंहाय इमरान खाननि PTI दोलोआ मोन 93 मासि आवग्रिनानै गुबुन फिसा दोलोनि हेफाजाबजों सोरखार दानो हागौ होननानै गोबाङानो साननानै लादों। राङारि मन्थ्रि अजन्ता निय'गआ फोसावदों दि गासै 25,000 आसामनि सिबियारिफोरा अयोध्यानि राम मन्दिराव थांनो हागोन। बेनि थाखाय फान्ड एल'केशन होदों आसाम सोरखारा।
मंगलबारखालि आसामनि राङारि मन्थ्रि अजन्ता नेउगा आसाम एसेम्ब्लिनि रां बावजा जथुमाव फोसावनानै मंगलबारखालि मिथिहोदों। हिन्दु धोरोम सिबियारिफोरा अयोध्यानि राम मन्दिराव थांनोब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आसाम सरकारा रां खरसा खालामनानै अयोध्यानि राम मन्दिराव थांहोगोन। गासै सा 25,000 सिबियारिफोरनि थाखाय आसाम सरकारा बाहायगोन होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।